नै गय रानगासिनो Honey Maidangनि हाबायावनो एफा मानसि हाबनो जायगायानो गैलायलाया ओंखाम जाग्रा खथाखौ नुबावाखैसो नै ओंखाम जानो जिरायबाय थांनोसै बाय बाय माइदांनि हाबा लोगो सासे खमायलायबाय जोंना गावस्रालायबाय लोगो सासे हाबा जालायबाय गोसोखांसिगोन लोगोखौ इमान लासै लासै थाबायो ओंखाम जाखांनानै माबा गिलिर गिलिर मोनबाय मोदोमखौ गारि नेगासिनो गारियाबो गाबो फैला हाबालागो खाथियावनो मेंनानै हनै जगुलायबाय गोदान नालाय बुंलाय